साला बोराय साला लाजिया नोङो नोंनि थाखायनो साला मोस्रोमखौ बेसेबा बाथ्रा खोनासंहोदोंनो बिनि बिखुनजोआ बाथ्राबा मा बाथ्रा खोनासंहोदों आरामि साला नोङो मोजाङैसो सोंबावदोंना नोंनि बे गाज्रि आखला साला दाबो सोलायाखै आं मिथिखागौआनो नोङो मालाबाबो सोलायनाय नङा होननानै आरो नोङो लाजिया होमबा मोस्रोमनि बिबनांफोरखौ एदावनो एसेबां रागा जोंनाङालै आंखौ आं एदावाखैलै एदावाखैसो जागोन दे मिथिखागौ आङो नों एदावदों होननानै साला नों लाजिया आंसो बेसेबा लाजिनाय मोनदों बेथोनोबो बि दा कसमसि एदावाखै आं ओरैनो माथोल'सो होदोंमोन होगोन माबा ओरैनो माथोल' एदावदोंनो नों एदावदोंखायथ' बियो न'आव थांनानै लागायदों ओइ बिमा नोङो आंखौ मानो एसेबो फोथाया एदावाखैलै आं माथ्र हाय जारौमोनल'सो बुंदोंमोन बि माबा एदावनाय जाबाय आरो ए हाय होनना बुंलायदों आरो नोङो लासिं सिंनो बे हाय होननायानोलाय मा गाज्रि राव जाखो देनाय बिमा गाज्रि राव जायाबाबोथ' एदावनाय जायोना नोङो मा नोंनि गाज्रि आखलफोरखौ नों दाबो सोलायनो रोङाखै नोङो सोलायला ना मायो मोनसे बाथ्रा मोजाङै खोनासंना लाफा बिफा नों जुदि बेफोरबायदि गाज्रि आखल दिन्थिबाय थायोना आं नोंजों थाया खिन्थु बेफोरबायदि बुंना आंखौ गारना थांनायनि बाथ्रा बुंनाङालै बिमा आं फाग्ला रखम जागोन आं सिख्लाफोरखौ एदावाखैलै हायल'सो बुंदों हाय जारौल'सो बे माबा मा जाखो देनाय बेखौनो लानानै दै होमबालाय माथो हाय हेलौ जागोन बिमा बुंफ्लांबाय आरो बेखौनो मा दिननिफ्राय बुंला दे आं रावखौबो बुंला आं हाय हेलौ होननानै समबो नै बिमा नै फोथायाखैबा नै खोमा खेबबाय आं लाजि गैयि लाजि रोङि साला लाजिनो रोङि आंहासो बेसेबा लाजिनाय मोनदों बे मोस्रोमनि बिबनांफोरा गावखौनो गाव बिराद साय साना लादों खोना आइ जारौमोन होननायखौनो एसेबां थदाय नांबायना बिसो सुन्दरि रखम सानना लादों खोना गावसोरखौनो एक्ट्रिस केट्रिना बायदि सानना लादों खोना हाय होननायखौनो एसेबां हालाबा आंनियासो दा हिनजावा आंखौ गाज्रि मोनबाय एसे बुरखायनांगोनलै हिनजावखौ नङाबा आंखौ गारना थांबा सेस गैखाला नोङो फाग्ला जागोन नोङो आरोबाव गैला आंनि गय फुलिखौ जाजोब्बाय अमाया सोरानि अमा बियो सोरानि अमा जाखो साला अमा नोङो आंनि गय फुलिखौ जादोंना नोंखौ आं नागारा हमना दोननानै नोंखौ मांतायनोसै रहर बेलाय माथो गाजेलानि टुनटुलुसो साला नोंखौ आं खाना दोनसै साला टुनटुलु बै थालि नोंखौ दिनै गारा लोगो नांनानै दिनै नोंखौ मांतायनोसै आं एसेबां खस्थ'यै गय फुलि बागान बानायदों नों आरो आंनि गय फुलि माखाखौ जाजोबदोंना दानियाबा नोंखौबो जानोसै जोंफोर हेलौ हंला अमा मासे साला आंनि गय फुलि माखाखौ जाजोब्बायलै बै गायदेलानिया फै बेखौ दायो हराव मांतायनोसै ओमफ्राय ओइ हंला गिलासखौबो लाबोफा दे टुनटुलु नोंथ' दिनै जाजासिगोनलै नोंनि बिमा गायदेया नोंखौ नागिरगासिनो खोना आरो नोंनियाथ' गोरलै फिसाबो दंलै दा मा खालामगोन दा मोनबायना नोङो जाजासिगोन नोङो आंनि गय फुलि माखाखौ मानो जानांगौ दा नों जाजासिगोन ना एसेबां खस्थ'यै आं गय फुलिफोरखौ जावायदोंमोन जेनथेन जायाबो जाया दासो जाखांफुंदोंमोन गाग्लिजोबनानै गाज्रि खालामजोब्बाय नोंखौ दिनै टुनटुलु गारा बुथारनानै जामारसिगोन जोंफोर मस्ला मस्लि होलायनानै आंनि गय फुलि गाज्रि खालामग्रा नोङो फै नोंखौ दिनै मांतायथारगोन मोजाङैनो सोबनो रोङा बेफोरबायदि सोबनो रोङाबा नोङो बोरै थांना थागोन माथो मोजाङैनो सोबनो रोङा दा नोङो
बेखौ लोङाबा दुरबल जालांगोन नोङो दुरबल जालांबायलै नोङो टुनटुलु फिसा आया थांबायसो था नोंहानो उखैगोन दा इसोरा उना खानानो बिमाखौ नागिरबाय दङ बे टुनटुलुआबा अबाव थांमारखौ दे बिदिनो मोजाङै लोगो जाना थादे उना खानानो मासेया थांगोन ना थाङा जेबो गेरेन्टियानो गैया बेसेरा खर'आ गिदिर जालांबाय मा गायदे नोंना फिसाफोरा गाइखेर लोंनो रोङाखै नोंहालाय मा खर'नि मिनो ओंखारदों सोरबा अमा फिसाखौनो बेफोरबायदि दुध दान्दिजों गाइखेर दौलायो आरो मानसि दख'नो अ माने अमाफोरनिया गांनाय उखैनाय गैया आरो हा बिसोर मा रानै रानै थैनांगौ नामा खामानि नागिरना मोनाखै नोङो हा अमा फिसाफोरनो दि बेफोरबायदि दुध दान्दिजों गाइखेर दौबाय थास्लायस्लाय नोङो न'नि खामानिफोरखौनो एसे मावहैनो हाया नोङो मा बायसिलै जोंसि बाजै मा एसेबो अननाय होनायानो गैया नामा बिखा रोजा नामा नों मानसिया इसोरा उना खानानै दिनै सानथाम जाबाय मोजाङै गाइखेरखौनो मोनलोङाखै रानख्रबजोब्बाय आंसो नुनानै बोरैबा उनखांखां मोनलायलाङो नों आरो मिनिनो फैदोंना नोंनिया माथो टुनटुलुआ जोबोद गियान दङमोननो मानोथ' दा फिसाफोरखौ गालांनानै खारखो अबाव खारलांखो खर' माथायाव मेलेम दंना गैया नोंना हा बाजै टुनटुलुआ मानसिमोन नामा मानसि रखम बुंथारदों माथो नोंलाय नोंनो बुङोमोन माथो आंनि टुनटुलुआ जोबोद बुजिमोनो होननानै दालाय मानोथ' होमबा फिसाफोरखौ गालांना थांखो बेखायसो बुंदों आं बुजि मोननाया बुजि मोनोमोन आरो थेवब्लाबो माबा बियो मानसि नामा फारि फारि बुजि मोनजोबनो बुंनायखाय खोब लाजि मोनसोदे नोंहा अननो ओंखारा आरोलै मालायखौ गाइखेर दौबा बेफोरबायदि मिनिनो फैनाङा दे आरो नोंनि फैसाजोंथ' गाइखेर बायाखैना आंहा आंनि आइनि फैसाजों बायदों माइबासो ओरैनोबाबो थैखागोन बिसोरो नोंना गाइखेर बायनाय फैसाफोरा ओरैनोसो थांगारजोबगोन गायदे बेसेसै नोङो मेथाइ जा मेथाइ जोंसि बाजै आंनि थाखाय एसेबां सिन्था खालामाबाबो जागोन दे नोङो नोंनिथ' फैसा थाङाखैना आइनि आरो आंनिसो थांदों माइबासो गेलेनो जायगा मोनाखै बिसोरनिया बिमाया गोमोना दं सानथाम जाबाय मोजाङै गाइखेर मोनलोङैया बिसोरा खम उखैदों बिसोरसो मोनथिगौ आरो बुंनोबो रोङा नों आरो आंखौ गेलेनायसो नुदों एसेबां बिखा रोजा मानसि नोङो बाजै हा नोंहा अननो रोङा नोंहा अननो ओंखारा हा नोङो आंखौथ' जेबो बुंनाङा ना आंहा अननो ओंखारो बेनिखायनो आंहा फैसा गारनानैबाबो गाइखेर दौनानै बिसोरखौ फेदेरगोन मोनथिबाय आरो आङो बिसोरखौ गिदिर जाबाबो फानखाया मोनथिबाय खामानि गैया आब्बायसो असभ्य बियो टुनटुलु फिसाफोर आङो नोंसा आइखौ नागिरहैनो थांनि दे खिजानिबा मोननोबो हानाय नोंसोर थाथ' दे बेयावनो थाथ' बराबो थांनाङा टुनटुलु फै टुनटुलु बे टुनटुलुआ अबाव थांमारखो आरो बोरै गमारनायमोन बियो टुनटुलु फै हंलादा माबा टुनटुलुखौ नुनायमोन ना टुनटुलु आं नोंनि टुनटुलुखौ सिनायनोनो हाया नोङो जोंहानि टुनटुलुखौ नुनाय मोनबायसै आदा नुबानोखि बे अमाखौनो आङो गोसोआव लाखिबाय थागोन नामा अमायालाय मा गासिनाबो सेम जाजोबो ओमफ्राय हंलादा अम्बिकिखौ दाबो नागिरना मोनाखै नामा बेलाय मा सोरबा हौवाफोरजों खारस'लांबाय आरो बेखौलाय मा नागिरबाय थानो थांथो मोजांसो मोनदों आं थेवब्लाबो आदा आलासिफोरनियाव खेबसे नागिरहैनांगौमोन ना नागिरालै जायखि थैया थेवब्लाबो आदा दाबा अम्बिकाया अबाव थांमारदों माथो फनाबो नांला अबाव थांनो बेलाय हौवाफोरजों खारस'नहैबाय आरो हौवाफोरजों खारस'नहैनायखौनोलाय आरो मा नागिरहैबाय थानो थाथो हगारो थांसै आंहा गिदिर खामानि दं आं बोरैबासो मोनलायलांबायलै आं दा अबाव नागिरनो बिसोर सानैखौ टुनटुलुखौनो आरो अम्बिकिखौ आं फाग्लि रखमसो मोनबायलै टुनटुलु नोंनि फिसाफोरा राखेब रुखेब जालाय लांबायलै नोङो अबाव थांखो भगबान इसोर टुनटुलुआ मा जामारखो आं दा फिसा मानैखौ मा खालामनो गाइखेरखौबो मोजाङै जानो रोङा आं फिसा मानैखौ नायनो हालालै आं जोबोद दुखु मोनथारबाय दा आं मा खालामनो अन्थाव बाथावनो आइ टुनटुलु
बा फन खालामबाबो रिसिभ खालायाखैमोन आरो बाजैखौ हरबाबो बाजैयाबो रिसिभ खालामा। होमबालाय माथो नोंसोरो मोस्रोम आब'नि आथिमंगल जानायाव फैयासै? आरो नोंसोरखौ एसेबां बार फन खालामदों जोंफोरो, आंबो खालामदों आब'आबो खालामदोंबा रावबो रिसिभ खालामालै। खोनासंना दिल्लु, खोनासंना मा जादोंमोन हा? आसल मथे मा आथिमंगलावबो फैयासै, फनबो रिसिभ खालामाखै, मा जामारदोंमोन नोंसोरो? खोनासंना आं एक्सिडेन्ट जादोंमोन। मा? औ, आंनि आथिङा एसे लोरिना दं दाबो। सायावलाय जेबो जायाखै, नाथाय सिङाव आं जोबोद दुखु मोनदों, थाबायनोनो हायाखै आं मोजाङै। ओमफ्राय आदायाबो बिखानि हारायाव एसे दुखु मोनदों, बेनिखायनो जोंफोर हाबायावबो थांनो हायासै, फनखौबो रिसिभ खालामनाय जायासै बै सानखालि। आंलाय बेखौनो, थेवब्लाबोथ' खेबसे फनखौ रिसिभ खालामनो हायोमोन ना? बोरै खालामनो, आथुर आथुरनो। आंखौबो हस्पिटालाव लांबाय, आदायाबो मबाइलखौनो लानाय जायासै। थेवब्लाबोथ' बेनि अखानायैनो नोंसोरखौ फन खालामदोंमोन, नाथाय नोंसोर रिसिभखौनो खालामदिया। मैयाबो खालामाखै, नै दिनैसो। जों आरो बेसेबा रागासो जोंना दंमोन। बिबारि बाजैनोबो खिन्थादे, नङाबा मायबा मायबिसो सानना दं खोना बेबो। जागोन दे। बे थांनाय खिन्थाहैग्रोनाय, दायो रायज्लायगोन दे। दे होमबालाय। आंखौ गाननानै थांगोन सानदोंमोन ना बिसोरासो टिल्लु लामायाव मोस्रोम आब'नि आथिमंगल जानायाव। मोनदोंना साला एक्सिडेन्ट जाजाबाय। आंबो थांगोन होनना बुंबाय, फिया नाङा नाङाल' बुंबाय थायो। बाइकआव साथाम मानसि गाखोनो होआ, पुलिसफोरा हमो, बाब बिदिसै। दे बाइकआव पुलिसफोरा हमो दे, लाइन गारियावथ' थांगौमोन ना, बा गारि भारा खालामनाथ' थांनो हायोमोन ना। मोनदोंना साला आंखौ गाननानै हाबा जानो थांनो नागिरनाया। बोरैबाबो मोनखांलायो सम समबा। अन्थाव बाथावनो बयफ्रेन्ड लानायाव हाबा जानो थांनो नागिरबाय, गैया एक्सिडेन्टसो जाजाबाय। नङा, पाप नांदों बिसोर, पाप नांदों। आंखौ गाननानै थांगोन होनदोंमोन ना। बियासो मोस्रोम आब'नि आथिमंगल जानायाव गोदान दख'ना गानगोन होननानै दख'ना बायलायनो थांदोंमोन आरो बेयावनो जाजाबायना एक्सिडेन्ट। ओइ हंला, दायो हराव मा ओंख्रानिसै जोंहा गायदिनि अमाखौ। ओइ गब्दा, अमाखौ जोंहानाव लाबोदों, मोजां जादों दे। जोंहानाव रावबो मानसि फैनो नागिराना, नोंसानावबा मानसि फैबाय थायो। दोखो दोखो जानांसिगोन दायो हराव खिगुलायनाय। गायदिनि टुनटुल अमाखौ। ओइ हंला, ओमफ्राय नोंसानि मादैया जोंफोरखौ रायबालाय? ओइ रायो नामा, राया। आरो नों खिन्थाबानो जाबाय आरो नोंनि गय फुलिफोरखौ गासिखौबो गाज्रि खालामजोबदों होननानै, अब्लानियानो मानिगोन। मादैया न'आव दंना गैया, दै लिंहरनाय। आयै आयै, ओइ गिलास भाइ, अमाखौ हमलै, अबावबा थांगोन। जागोन गब्दा भाइ जागोन। बे अमाखौ थांनो होआ माथो, दायो हराव खिगुलायनाय जानांगौ। औलै मादै, औ बे गायदिनि अमा टुनटुलखौ दायो हराव खाना जानांसिगोन जोंफोर मादै। हामा बेफोरबायदि मालायनि अमाखौ जाखुमानो हामा। आरो बे टुनटुलनिया फिसा फिसा गोरलै फिसा मानै दङ, गाइखेर जाबाय थानाय। नाङा दे आबामोन, नाङा, मालायनि अमाखौ बेफोरबायदि जाखुमानो हामा। ओइ मादै, माबा जों बे अमाखौ ओरैनो हमना लाबोदों नामा? बे अमाया दाय मावदों खायसो जोंफोर बेखौ हमना लाबोदों जानो होनना। मा दाय मावखो बे अमायालाय? आदै नोंथ' मोनथिखागौआनो आं गय फुलि जावायदों होननानै। आंनि गय फुलि माखाखौ सेसलै मादै, गाग्लि सेस खालामजोबदों धंस'। बेनिखायसो आं बेखौ रागावनो जानो होननानै हमना लाबोबाय। बिदिसो होमबा, बिसाबो खाथुन गैया, मोजाङै खाना दोननांगौ अमाखौ। बिदि होननानै नोंसोर अमाखौ जाना दोननोसै आरो, नाङा दे। खोथाया मोजां जानाय नङा, बेफोरबायदि इसे गय फुलि गाज्रि खालामनायावनो। नाङा दे, नोंसोर अमाखौ जानाङा। मा होनदों नों मादै? इसे नङा, बुरजासो मानि गाज्रि खालामदों बियो आंनि गय फुलि माखाखौ। बेखौ नागारनायाव गैया। नाङाहाय गब्दा, नाङा, बे अमाखौ बुथारनाङा, गाइदिया नागिरगासिनो। आयै सिरि था नोङो, नों जेबो मोनथिया। आरो रावनोबो खिन्थानाङा दै। थाङै नों दखानाव थां, मस्ला मस्लि लायनो। माबा मादै, पियास लाबो, सामब्राम गुफुर लाबो, ओमफ्राय जिरा जालुक लाबो, ओमफ्राय बानलु गोरान लाबो, ओमफ्राय गरम मस्ला लाबो दै, गासैखौबो लाबोजोब। आयौ, बुथारमारसिगोन होनबा नोंसोर अमाखौ? औलै आयै, औ, गय फुलि माखाखौ गाज्रि खालामदों नालाय, बेखौ बुथारा माथो होनबा, ओरैनो गारगोन नामा?
अमाखौ बुथारस्लायस्लाय आंनिबा गायदे लानायाव फैसाखौनो बिहैनांगौमोनलै। नाङालै मादै आंनो फैसा नाङा बे अमाखौ आं जानो मोनबासो सान्थि मोनगोन। थांदो मस्ला मस्लि लायनो माखौ नायबाय थाखो नोङो आयै दै मा बेंग्रि रखम नायबाय थायोलै बाथ्रा बुंबा बुजि मोना नामा नोंनि अमा नामा बे नोंनि अमा हा गायदेमोननिसो अमा नोंहालाय मा अरजादोंसि थेवब्लाबो आबा बेफोरबायदि मालायनि अमाखौ बुथारनानै जानाया मोजां बाथ्रा नङाना। मोजां हामि बेलाय ओरैबाबो पाप नांखाया थां बिबो आंनि गय फुलि माखाखौ गाज्रि खालामजोबदों। ओमफ्राय जुदि मानसिफोरा मोनथिनो गोनांबा मा जागोन देनाय? औ आङो खोन्थागोन ना आंनि गय फुलि माखाखौ गाज्रि खालामनायखाय जादों होननानै। थेवब्लाबो नोंहा मा जाखांदों मा अरखांदों हा थांदो दखानाव